हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल। दिनै माने आं दासो सारि मोनखादो आरोना, ओमफ्राय बायजोआव ओंखारदो आरोना मर्निं वाक खालामनो। जा खुवा खोबजोबदों दिनै, माने दिनैनिफ्रायसो नुलायलायाखै आरो माने इया। बाजैया थास' आथिं सायगासिनो। नै लोगोफोर, जोंहानि हाखरा माबादि नुदों कमेन्ट खालाम। बाबाया ना साबाय थादो आरोना लाङिजों, बेखौनो नायनो फैदो आरो आङो। जि गांनैसो सुनो दं, बेखौनो सुनि होननानै माने हाबख्लायनाय गाखोनाय जा खस्थ' आरोना बेखिनियाव बोरैबा गरा बायदि जाना दङ आरोना। ओमफ्राय भिडिअखौ जादोंना जायाखै नायफिनलायो आरो। ओंखामखौ अरजों संबाय आरोना, ओमफ्राय भाजिखौ गेसजों। जा ओंखाम उखैनाय मोन्दों दिनै, माने एकदम बुंखानाङा आरोना। बेयो मटर गोथां, बेखौ सातनि जागोन आरोना। जेबो गैया, खालि मटर, पियाज, बानलु। बिराद मोजां मोनो आरोना जोंहानि न'नि मानसिफ्रा, आरो आंबो मोजां मोनो बिराद। गोथाव जागोन बायदि नांदोंना लोगोफोर नायनानै। सुरु खालामबाय लोगोफोर आं। जानो नामा? जेबो गैया लोगोफोर, आलु भाजि, मटर। मालाय नोंसिना गोथाव गोथाव जायोदां ना लोगोफोर? जेबो गैया, दुखिया खाफाल। ओंखाम जाखांना तुलिखौनो जा बुस्रिबाय आङो, जा थुला जाखादो माने बुंनाङा आरो। मानसि बुनाय बायदि मोनलायदों आरोना। गय खान्दिसे गोगोम जाना होनोसै आरोना मोदोमफ्रुनो। सेखायाबो जा बौख्लाथार। जि फिसाखा गया नायलाय, फाथैयाबो जि फिसा फिसाखा। गन फाथै मोदोमो, न'निनो आरोना गोरलै। आफाया मगद नायदों। जोंहा दिनै आदा फैदों आरोना, आं लायनो थांनि साइकेलजों ससे। बिसा जोनायखायनो खोमायाव सुनै लादोंमोन आरोना बिथिंबो। आइमोना होनदों सुनै लाबा हामो होनना, ओंखाय लाबाय आरोना। बाजैया जि सुदों आदानि, सिरि सिरि दिखां खामादों आरो आंनो। न'निफ्राय ओंखारबाय आरोना लोगोफोर आदाखौ लायनो। मा होनो बाजैदो आंदो थांनायदो, माने आदानो खिथायाखै आरो बाजैखौ लांगोन होननानै। आदाखौ सारप्राइज होगोन दिनै, माबायदि रिएक्ट जायो नायगोन आरोना।
बिराद सान्दुं गोसाथार साथा लालायलायबाबो माने गरम आरो एकदम बाजै भिडिअ खालामबा नाबसोखायो आरो ना इयो तामान लाजिखायो साथा हाबसोलायदो आदैमोना मालाय जमा जना दङ दंफां सायाव बार सोरो सोरोनो जना दंबालायनो इदिनो सिगां उन्दै समाव जिरायनो सेरलायनानै जाबायदि नांज्लायलायोमोन ना दाबो गोसोआव दं आयदाव गोलैसिगौमोनसोहाय जोंनि गामिनि दखाना बेयावनो फैयो आरो आं दुगैबाय थादों बेखिनियाव सिगां जोंबो दुगैनो फैयोमोन आरोना नै जोंनि एलपि स्कुला सनमहरी गुदि फरायसालि बेयावनो फरायदोंमोन आरोना जों सिगां नै आदाया मोनफैबाय आरोना नुहुरखाबायनोखा जोंनि सारप्राइज होनो गोनाङा बेसेरा सान्दुं गोसाजों जाबायदि स्पिडआव फैदों ना माने बुंनाङा आरो मिनि फैदों आरोना दखानाव एसे थान्दा लोंनो होननानै लाबाय आरोना आदाया हाला जिरायबाय एकदम जाय जिरायो थाबायदो आरोना थाबायगौ हाला आङो इसोर आंखौ गारना थांजोब्बाय एफा गोसा गोसा थाबायदों सान्दुं गोसा होननानै माने एकदम गारना गालांबाय आरोना न' मोनसिगोन लोगोफोर नै जों हाया नालेंखर दानदों दानिसै लोगोफोर जानो नामा नोंसोरबो सिरि सिरि दिखां खालामबाय थादों आरो बिराद मोजां बार नाङो आरोना लोगोफोर बेखिनियाव एकदम माने हाखरफोराव फट' दिखांदो नंदो आरो बा सिरि सिरि नायखांबाय थादों इया एता आरो कि जोंहानि आंसो इमान मोजां गेलेबाय थादों नै दैयाव आयु जों बैसागोनि गेलेनो हानाय होनबा दैयाव गां थानाय होनबा फ्लिपकार्टआव गान दामग्रा बक्स मोनसे अर्डार खालामदोंमोन आरोना दिनै आदाखौ लाबोफानो होबाय आफाया ना मोनना लाबोबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना नोंथांमोना जुदि मोजां नाङोब्ला नायनानै लाइक खालाम शेयार खालाम आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालाम बाय बाय